खुलुमबाय बर'लेण्ड एक्सप्रेस नायगिरि नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिननाय जाबाय। दिनै आं दंफैयो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय NLFB नि सनाय डिजिग्नेटेड केम्पआव। दिनै आं आरोबाव बे एखे जायगायावनो आरोबाव फिन खेबसे फैफिनबावनाय जाबाय माखासे जाहोन लानानै। बेफोर जाहोना जाबाय दाखालिबाव आङो NLFB फोरनि सेन्डेल फेक्टरिनि आंनि चेनेलाव भिडिअ आपल'ड खालामनाय समाव नोंथांमोना गोबां कमेन्टफोराव माखासे सोंथिफोर सोंहरदोंमोन। बे सोंथिफोरखौनो आं नोंथांमोननो फिननाय होनो थाखाय बे भिडिअखौ बानायबावनाय जाबाय। आरो बे फिननायखौ आं नोंथांमोननो होआ, मानो होनब्ला बे फिननायखौहाय बिथां जोंनि मानगोनां NLFB नि दैदेनगिरिफ्रासो होगोन। स' नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायनाय जाबाय। औ, गोजोन्थों। दायो आंजों लोगोसे दङ बि दैज्लां NLFB नि दैदेनगिरि। दायो बिथांजों नोंथांमोननि सोंथिखौ लानानै आङो बिथांमोननिफ्राय फिननायखौ नोंथांमोननो होनो थाखाय नाजागोन। स' दाखालिबाव नोंथांमोननि बे सेन्डेल फेक्टरि बानायनायनि भिडिअखौ आंनि चेनेलाव होनाय समाव गोबां बर'लेण्ड एक्सप्रेसनि नायगिरिफोरा सोंथि खालामदोंमोन आरो माखासेफ्रा नोंथांमोननि मावनायखौ जोबोद बाख्नायदोंमोन, मोजां मोनदोंमोन। दा नोंथांमोना माबाफोर मेसेज हरनो नामा? गिबियावनो बर'लेण्ड एक्सप्रेसनि नायगिरि गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय एबा जोंनि NLFB नि आफादनिफ्राय नोंथांमोनखौ गासैखौबो जोङो हामबाय होयो। मानोना नोंथांमोना बयबो जोंनि फेक्टरिखौ नुबाय आरो आसा खालामो नोंथांमोना जोंखौ हेफाजाब होगोन होननानै जों आसा खालामो। माखासे नायगिरि बिथांमोना नोंथांमोननि बे सेन्डेल फेक्टरियाव सेन्डेलफोरखौ हलसेलाव बायनानै बाजाराव फाननो मोनगोन ना मोना होननानै बिदिनानै सोंहरदों। बेनि सोमोन्दै नोंथाङा मा बुंगोन? औ, फाननो हागोन। जोंनिफ्राय लानानै हलसेलाव लानानै मार्केटाव फाननो हागोन। आरो बिदिनो उदालगुरि जिल्लानि ओनसोलनि माखासे फिसा फिसा दखानिफोरा जोंनियाव लांफैयो। थिग बेबायदिनो बयबो बे जोंनि केम्पआव फैनानैहाय हलसेल रेटआवहाय लांफैनो हागोन। नोंथांमोननि बे सेन्डेल फेक्टरियाव दिहुननाय सेन्डेलफोरखौहाय सेन्डेलफोरनि ब्रेन्डखौ बर'नि मुङाव दोनजानो लुबैदों। बेनि सोमोन्दै नोंथाङा मा बुंगोन? औ, जोंनि जिथुनिखि सेन्डेल फेक्टरिनि जिथुनिखि ब्रेन्ड, बे ब्रेन्डखौ जोङो इतिमধ্যे दोनखाबाय। बेनि ब्रेन्डनि मुङानो जाबाय जोलै। बेनि ब्रेन्डनि नामा जोलै। आदसा, नायगिरि बिथांमोना आरोबाव नोंथांमोनखौ बोरैहाय कन्टेक्ट खालामनो हागोन बेखौहाय सोंहरदों। औ, जोंनियाव NLFB केम्पआव उदालगुरि जिल्लायाव थानाय सनाय गामि, उनावहाय बे खाथि जायो थिग नबोदय स्कुलनि खाथियाव जायो। बेयाव फैबानो जागोन। अन्नानै कन्टेक्ट नाम्बारखौ होनबोला साबसिन जागोन नामा? औ, आंनि कन्टेक्ट नाम्बारा जाबाय 9954233198। आरो नै जोंहा बिथांनि कन्टेक्ट नाम्बारबो दं। बिथांखौबो कन्टेक्ट खालामनो हागोन। बिथांनि कन्टेक्ट नाम्बारखौबो बिथाङा बुंनो हागोन। आंनियावबो कन्टेक्ट खालामनो हागोन। जायफोरा जोंनि सेन्डेल फेक्टरिखौ मोजां मोननानै जोंनिफ्राय बायलाय फानलाय बिजनेस खालामनो लुबैदोंब्ला आं आंनि कन्टेक्ट नाम्बारखौबो होनो हागोन। 7099589988। आरो खनसे बुंबावनि 7099589988। बे नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन। आदसा, सासे बेरामजों गोलैसोना थानाय बाक्सा जिल्लानि सासे बर' सुबुं, बिथाङा नोंथांमोननि बे सेन्डेलखौहाय जरासेबाबो गाननो लुबैदों होननानै फोरमायहरदों, फ्रियाव आरो। ओमफ्राय दायो बिथाङा नाथाय कमेन्टखौ दाननाय जाबाय। बिथाङा एड्रेसबो होदोंमोन। दा बेनि सायाव नोंथाङा मा बुंगोन? जोंनि बे फेक्टरिया जाबाय जोंनि गोरिब गुन्द्रानि थाखाय बानायनाय बायदि जायो। मानोना बे सेन्डेला जोबोद खम बेसेनाव जोङो फाननाय जायो। आरो जायफोरा बे बेसेनखौबो होनो जुदि हायाब्ला बिथांमोनखौ आं रिकुवेस्ट खालामो जे नोंथांमोना जोंनि फेक्टरियाव फैनांगौ आरो जि जरासे नांगौ बे जरासेखौनो नोंथांमोना लांफैनो हागोन। सेन्डेल बानायग्रा मेसिनखौहाय दाखालिबो दामखौ जों खोन्थाखानाय जादोंमोन। आरो बिथांमोना दाबो आरो सोंहरफिनदों। औ, सेन्डेलनि दामखौ बानायग्रा मेसिनखौहाय। औ, दायो जोंहा नैबे जोंनि NLFB सनाय केम्प डिजिग्नेटेड केम्पनि सिङाव थानाय जोंनि सेन्डेल फेक्टरिनि दामा बेसेना
ओरैनो आं मैया दाख्लैबो सिगाङाव बुंखानाय जादोंमोन 11-12 लाख नांगौ जायो खारन बेयाव जोंहा मेसिनाबो बुरजा सेन्देल दानग्राखौ मेसिनखौ बुरजा लाबोनो हायोब्लासो प्रफिट थायो बेनिखायनो जोङो बेखिनि थाखाखौ इनभेस्ट खालामनो गोनां जादों बेयाव गंसे गंनै मेसिनजों स्टार्ट खालामनो हागोन ना हाया हायो गंसे गंनैजों हागोन हानाया खिन्थु प्रफिटआ मिलायहैनो नागिरा खम जाहैयो आरो औ नोंनि जेसेबांनाखि नोङो फुंनिफ्राय बेलासिमहालागै नों खस्थ' खालामनाय बेखिनि नों हाजिराखौ मोनहैनो नागिरा बेनिखायनो मेसिनखौ बुरजा नांगौ जायो मेसिन बुरजा थाब्लासो मानसि बुरजा लगायनानै बुस्थुखौ नों बुरजा दाननानै बुरजा प्रडाक्ट खालामनो हागोन अब्लासो माने प्रफिटआ मिलायहैयो आरो बर'लेण्ड एक्सप्रेस नायगिरि बिथांमोना माखासेया बुंहरदों जे नोंथांमोननि बे सेन्देलखौहाय क'क्राझार चिरां बारमा सिमन सापुरि बेफोरबायदि जायगाफोरावबो साप्लाइ खालामनो थाखाय खावलायहरदों औ जों दायो बेखौ लासै लासै खालामगासिनो जिहेतु जोंनि सेन्देल फेक्ट'रिया जिहेतु दायो गोदान गतिके जों बेखौ लासै लासैनो जों बेखौ एक्सपान्ड जोङो खालामलांगोन इतिमध्य जोङो माखासे डिस्ट्रिक्टआव जेरैबायदि क'क्राझाराव जोङो इतिमध्य जोङो फाथायहरखादों आरो जानो हागौ बिदिनो जोंबो लासै लासै आरो बिदि बारायलांगोन नोंथांमोननि बे सेन्देल फेक्ट'रियाव गोबां बर' रायजो राजाफ्रा ओरैनो थानायफोरा बेवहाय हाजिरा मावफैनो नागिरदों खाबु होबोला बेनि सोमोन्दै नोंथाङा मा बुंगोन दायो बेखौ बुंनो थाङोब्ला ओरैबायदि जायो जिहेतु जोंहा दायो नैबे NLFB नै आफादाव जोंहा दायो नै उदालगुरियाव जि जोङो केम्पआव थासारि बे केम्पआव जोङो 106 दं 106 जन दं बे 106 जनानो जेनेबा खामानि मावो बेयावहाय जों जुदि जोंखौ उनाव जुदि नांगौ जायोब्ला जेब्ला जोंनि सेन्ट्रेल फेक्ट'रिया जेब्ला गिदिर बानायगोन जानो हागौ बे समाव जोङो रायजोफोरखौ माने माखासे सेंग्राफोरखौ जोङो बेयावहाय अनसुंथाइ होनो हागोन नोंथांमोननि बे सेन्देला नाइक पुमा एडिडासनि दंना गैया बेखौबो रायजो राजाफ्रा मिथिनो लुबैदों दाथ' बिदि गैया जोंनि जिथुनिखि ब्रेन्ड बे ब्रेन्डआ जोंना जाबाय जोलैयानो नामा गतिके बेयावनो बिभिन्न धरनर क्वालिटिफोरखौ मोनगोन बेनोल' सेन्देल फेक्ट'रिजों लोगोसे आरो गुबुन फेक्ट'रि जेरै ड्रेस बानायग्रा फेक्ट'रि आरो कम्बल बानायग्रा फेक्ट'रि आगरबाति बानायग्रा फेक्ट'रि बेफोरबायदि बानायजानायखौ नोंथांमोनखौ लुबैदों नायगिरि बिथांमोना एक्सुवेलि बिदि फेक्ट'रिफोरखौ बानायबा गोबां मेटेरियेल्सनि प्रयजन जायो आरो जोंना बे केम्पआबो एसे फिसा जायो गतिके जों दायो बेफोरखौ जेनेबा दायो सानथ'वाखै खिन्थु आङो रायजो राजाफोरखौ मोनसे माने मेसेज मोनसे होनो हायो जे जोङो थाबैनो जोङो बे प्लास्टिकनि प्लेट बा ग्लास बा बिदिफोरखौ जोङो बानायनो थाखाय जोङो मोनसे थिरांथा लादों गतिके जानो हागौ बियो थाबैनो जाफुंगोन नोंथांमोननि बे सेन्देल फेक्ट'रिनि गेजेरजों बर' हारियाव बिजनेस सेक्टराव गोबां डेभेलप जागोन होननानै रायजोफोरा आसा खालामदों औ जोङो बेखौनो जोङो मिजिंथियो जोङो जाहाथे बेखौ खालामनानै बे फेक्ट'रिखौ खालामनानै जोंबो सानो जे जोंनि खम बेसेनाव जाहाथे जोंनि बर' रायजो राजाफोरा बे सेन्देलखौ गाननो हायो मानोना आजिखालि सेन्देलनि बेसेना माने बांलांनो हमदों टेक्सआ बांलांनो हमदों सोरबा 120 130 150 180 250 मुथुथे 200नि सायाव गोजा गतिके जों दिनैहाय 35 रुपिसनिफ्राय लानानै जोङो 110 सिम जों दिनै फानगासिनो गतिके बेयावहाय आं सानो माने रायजो राजाफोराबो जोंनि साइडनिफ्राय मदद मोनगोन होननानै जोबनायाव बर' हारिनो जांख्रिथायारि माबाफोर मेसेज हरगोन नामा आं जोबनायाव आं बेखौनो आङो बुंनो लुगैयो जे रायजो राजाफोरखौ जोंनियाव बे सेन्देल फेक्ट'रिखौ लानानै जाहाथे नोंथांमोननि जोङो जेब्लायबो नोंथांमोननि बोर आरो आशीर्बादफोरखौ जोङो मोनगोन होननानै आसा खालामो आरो जों बिदिनो बे फेक्ट'रिनि जोङो गेजेरजों जोङो जोंनियाव थानाय माखासे सेंग्राफोरखौ बिजोंनो जोङो जाहोनाय एबा लोंहोनाय बेफोरबायदि जोङो दिनै खालामगासिनो जिहेतु जों दिनै आसाम सरकारनिफ्राय एबा BTC सरकारनिफ्राय जिहेतु जों दिनैसिम जेबो अनसुंथाइ मोनाखै बेनिखायनो जोङो बे फेक्ट'रिजोंनो जोङो जानाय एबा लोंनाय बेजोंनो जोङो खालामगासिनो
बेनिखायनो आङो रायजो राजाफोरखौ खावलायो जाहाथे जोंनि जि फेक्टरिनि सेन्देल बे सेन्देलखौ जाहाथे नोंथांमोना जाहाथे गानो। नोंथांमोननिसिम गाव गावनि बेसेन गोसा समखौ आंनि चेनेलाव होनायनि थाखाय गोबां साबायखर थाबाय। स' लोगोफोर जोङो गोबां बाथ्रा NLFBफोरजों जों सावरायनानै नोंथांमोननो मिथिहोनाय जाबाय बिथांमोननि सेन्देल फेक्टरिनि सोमोन्दै। स' आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो बुजिबाय। दिनैनि भिडिअखौ बेसेबां दोनथ'नोसै। गोजोन्थों, खुलुमबाय।